गिबि रादाबाव दङ सा सानजा रायजोआवनो मोब्लिब गोहोनि समखौ 24 निफ्राय 23 घन्टा बारायना होबाय। मोब्लिब दिहुनथाय गोहोखौनो बिथा खालामनानै बे थांखिखौ लानाय जादों होनना मिरुनि मन्थ्रि आर.के. सिंहआ बुङो। नैथि रादाबाव दङ अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि गणज्यति रसाया 88 बोसोर बैसोआवनो रुंसारि जाबाय। बारग' गिबि मन्थ्रि देहायारि जेंनाजों रुंसारि जानायावनो गोबां राजखान्थियारिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। थामथि रादाबाव दङ नलबारियावनो सानै ड्राग्स फालांगिरिखौनो पुलिसआ हमनो हानाय सानै फालांगिरिनि मुंखौनो दान आली आरो नुन आली होनना मोनथिनाय जायो। ब्रैथि रादाबाव दङ मुलुगनि देहा आफादा मिथिहोनाय बायदिब्ला मुलुगनि गासै 38 हादराव अमिक्रन भाइरासआ गोसारदों। मुलुगनां देहा आफादा फोरमायनाय बायदिब्ला दासिमबो अमिक्रन बेरामजों सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। बाथि रादाबाव दङ नागालेण्ड फिल्म फेस्टिभेल सानथामनि हाबाफारिखौ जागायजेनबाय। रायजोनि राजथावनि कहिमा खुंनाय फेस्टिभेलनि गोजोन हाबाफारिखौ दिनै बेखेवना होयो नागालेण्ड सरकारनि चिफ सेक्रेटारिया। दथि रादाबाव दङ आसाम सरकारा बर' बिजों फरायसालिफोराव असमिया रावखौ 4 लेंगुवेज फर्मुला जाबसिननो नाजानायखौनो जेब्लाबो गनायजाथाव नङा। बे बाथ्राखौ बुंदों सनितपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अमृत मासि दैमारिया। स्निथि रादाबाव दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानसोरां नार्जारिनि न'खराव फैना खौरां लानायजों लोगोसे गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा बुंदों दि बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आरो भारत सरकारजों ज' लोगो नांनानै न'खरनि थांना थानायनि थाखाय एबा जौगानायनि थाखाय काउन्सिल एबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायगोन होनना बुङो। दाइनथि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारादुवार बालफुं माहारियारि राजा लामायाव थानाय जिउन इंलिश स्कुल एकाडेमिनिफ्राय गंसे स्कुटिजों गावनि फिसाज्लाखौ न'सिम लांबाय थानाय समावनो हरखाबै गंसे डाम्पारा सौग्रावफैयो। जाउनाव जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा अंगनाबादिनिबो मावथिमोन नयन दासनि बिसि। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय।